खुलुमबाय नोंथांमोनखौ बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर दिनैनि बे मोनाबिलि समाव नोंथांमोननि सायाव माखासे बाथ्रा आं फोरमायनो सानदों बिराद दुखुनांथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां जाथायखौ जों नुनो मोनगासिनो दं बिटिआर हालामावहाय नुनो मोनबाय थायोमोन दा दिनै जों मिथिनो मोनबाय कार्बि आंलंनिफ्राय मोनसे फार्स्ट केस जों मोननो लादों बेनो जाबाय मन्जु बसुमतारी थांनाय 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमाना दङ आरो बिथांनि हौवा गाला बसुमतारीया खोब जोंनि सिगाङावबो फोरमायहरदों लोगोसे बिथांनि बिदा हिन्जावनि बिदा एबा मन्जु बसुमतारीनि बिदाया जोंनो फोरमायहरदों रिपर्टखौ दैथायहरदों आरो लोगोसे बिथांनि बुंनाय मथेब्ला थांनाय 9 सेप्तेम्बर खालार खालि हौवाया केरेलानिफ्राय खामानि मावनाय बा रां जिखिनि मोन्दोंमोन बेखौ हिन्जावनो हरनायाव बेखौ बरननो थांदोंमोन जाहैदों आरो बे रांखौ बरननो थांनायनिफ्रायनो बै 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो मानसिया गोमाना दं आरोना मा जाथाय जादों ना सोरजोंबासो दाकेट खालामजानानै बा सोरबासो बेखौ किडनेप खालामनानै ना अबेबा माबा मोनसे जाथाय जाखो ना अबेबा आन्दायखो रावबो जेबो मिथिया आरोना न'खरनि सुबुंफ्रा दुखु नांनानै जोंनि बिएम सोदोब चेनेलनियावहाय मोनसे आर'ज बिलाइ हरबाय बे आर'ज बिलाइयाव लिरदों जे बिथांमोना जे जों नोंथांमोननि हेल्प नांगौ आरो लोगोसे नैबे मन्जु बसुमतारीया गोमाना दं थांनाय 9 सेप्तेम्बर एबा 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो बिनिखायनो नोंथाङा अननानै जेरै गुबुन सुबुंफोरखौबो जेरै मदद खालामबोदों भिडिअ बानायनानै जोंनिखौबो मदद खालामनो बुंबाय स' बिना बुंबाय अके डिटेल्सखौ हरबानो जाबाय जों बेवहाय भिडिअखौ बानायना होगोन नांबाय स' बेनो जाबाय नैबे स्क्रिनाव होनाय सुबुङानो जाबाय मन्जु बसुमतारी बेनो थांनाय 9 सेप्तेम्बर खालारनिफ्रायनो गोमानानै दङ डिस्ट्रिक्टआ जाबाय कार्बि आंलं आरो लोगोसे लांहिन होनना बुंदों लांहिन जायगानि एबा डकमका होनना बुंदों लांहिननि डकमका जायगानि होनना बुंदों बे सुबुङा बिथांनि मुङानो जाबाय मन्जु बसुमतारी आं फिन खेबसेबाव बुंबावगोन बिथाङा गासै 3 गथ'फोर दङ आरो लोगोसे बे 3 गथ'फोर गोनां नैबे मन्जु बसुमतारी थांनाय 9 सेप्तेम्बरनिफ्रायनो गोमाना दं आरोना बिथांनि हौवा एबा गाला बसुमतारीया केरेलायाव खामानि मावो जाहैदों रां रुफा खामायनानै हिन्जावनो हरो बाट हिन्जावा 9 सेप्तेम्बर खालार खालि रां बख'नो थांदोंमोन न'खरनि जिखिनि गोनांथि खरसा ड्रेस बायनो होननानै खोन्थानाय मथेब्ला गावनि फिसाज्ला 3नो ड्रेस बायनो होनना बुंदोंमोन बे ड्रेसखौ बायनो थांदोंमोन 9 सेप्तेम्बर खालार खालि आरो बेयावनो बे मानसिया गोमाना दङ माबोरै जाथाया जादों बेखौ दासिमबो गुबुन मोनाखै बाट बेखौल' मिथिगौ जे बिथाङा गोमाना दङ 9 सेप्तेम्बरनिफ्राय 9 सेप्तेम्बरनिफ्राय नोंथांमोना जुदि बे मानसिखौ नुदोंब्ला जोंनिफ्राय बेनो सिगाङाव जेरै बेबायदिमोन दाबो सेमानो कि नाम्बारखौ आं होना होगोन बे स्क्रिनावहाय नोंथांमोना बे नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय जुदि नोंथांमोना बे सुबुंखौ नुदोंब्ला अननानै आरो लोगोसे जोंनि बिएम सोदोब चेनेलाव कल खालामनो गोसो जादोंब्ला खोन्थाहरनो गोसो जादोंब्ला बेखौबो जोङो कन्टेक्ट नाम्बारखौ जों स्क्रिनावनो होनानै होगोन आरो डिसक्रिपसनावबो होना होगोन नैबे मन्जु बसुमतारीनि डाइरेक्टलि न'खर एबा फेमिलि एबा बिनि बिदा एबा माने गाला बसुमतारीनो कल खालामनो गोसो जादोंब्ला जों बेवहाय नाम्बारखौ होनानै होगोन जुदि नोंथांमोना नुदोंब्ला आरो स्क्रिनावबो होना होगोन जुदि अननानै नोंथांमोना नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय जोंनि बिएम सोदोब चेनेलनि नाम्बारखौबो आं खोन्थानो होबाय बे स्क्रिनावहाय लोगोसे आं बेखौनो बुंगोन जे नोंथांमोना नुदोंब्ला खोन्थाहरबानो जाबाय खुलुमनाय थाबाय